नायहर रुफास्रि बै मानसियानो जोंनि फिसाफोरखौ बुथार बुथार जासे जानानै गुबुननोबो फानहरो आं दिनै बेखौ नागारनायाव गैया फै बे फैगोनथिं गोबां एम्बु जानानै थानो फै Vaya, ulbilay, abi. Buat melakar. Buat melakar. No apa? Bro, salah umap. Pama buta semiyang bro. Masalah itu. Masalah. Sini lawan. Mau. Masalah itu bro. Sini lawan. Mau. मा जाखो? ओइ आफा सिखार लोमजा माबा जाबाय नै मा जाखो ओइ फिफा मा जाखो ओइ आबा मा जाखो ओइ फिफा मा जाखो आबालाय मा जाखो माबालै ओइ फिफा मा जाखो सिखारदो मा जाना फैखो नोंलाय थां आदै बे दांखा अजाखौ थाबैनो लाना फै थां रबाजै लायग्रोसै आं बिदिबा मा जाखो नोंलाय बै आदै दांखौखौ लाबोबाय आङो हा माथो जादोंनो फालाय र' बा आं एसे आथिं आखाइ सुस्राग्रोनि नोंबो सुस्राफैदो बा लामाया हाब्रुथार दुखु दाजासै बावरिफोर र' मोजां जागोन बे आंनो लथायाव दै थुलुसि बिबार जरासे लाबोग्रोदो मा जादों नोंस्रालाय मा जादों मा दावराव फालाय मा जादों मानो गाबो बुं जादों नोंस्रानो दा माथो अजायाबो दंबाय थायोलाय दे अजायाबो दंफैखायो जेला मोजाङै नायनानै थांथोंसै आंहाबो थाबाय थानो सोलाबा न'आव रावबो गैया आं गाबोन फुङाव फैफिनगोन दे आगै मोजाङै नायलांदोलै आदा दांखौ जोंहाबो हालेवनांगौ मानांगौ खामानि दङ जों गाबोन सम मोनबा दसे नायफैलायनोसै फुङाव फैब्लायसै थादो आदा दांखौ मोजाङै एसे बेबस्थाफोर खालामनानै गालांदो
न' सिङाव थांनानै उन्दुहैदो आफा बाराद्राय सिन्था खालामनो नाङा दे बाथ्रायाथ' बोरैबासो नोंसोर आंखौ मा खालामनो सानदों आं एम्बुनि मोदाय नै आफा दिनै आं जानागुरु जानानै नों बिफानाव सोंनाय जानोसै नों आफाया सोर मोदाय आरो मा दाय खालामफ्लांनानै बिदि खैफोदाव खोख्लैखो अन्नानै नों बिफाया फोरमायलांदो आं सोरगोनिफ्राय थिनहरजानाय मोदाय बे बुहुमाव जेसेबां एम्बु दं बे गासिबो आंनिनो फिसा आंनि फिसाफोरा नोंसिनि जेबो दाय गोनां हाबा मावाखै आंनि फिसाफ्रा नोंसोर मुनुसनि थाखाय गोबां मोजां हाबा मावनानैसो होदों दैज्लां बोथोराव नोंसिनि आबादा गाहाम जानायनि थाखाय अखा लिंहरो माइ बारि एबा मैगं बारियाव थानानै एम्फौ जायो नाथाय नोंसोर दिनै आंनि फिसाफोरखौ खास्रि बिस्रि बुथार बुथार संनानै जागासिनो दं खबरदार आंनो गाबोन अखा नायब्लानो गिदिर फुजा होआब्ला आरो जों दिनैनिफ्राय एम्बु बुथारला होननानै समाय लाब्लासो बे मानसिनि जिउखौ मोनफिनगोन दहाय आफा जों दिनैनिफ्राय एम्बु बुथारथारलिया नै आफा नोंनि खाथियाव हान्थु खरायनानै समाय लाबाय जों गाबोन अखा नायब्लानो नों बिफानि मुङाव खेमा दान बिनाय गिदिर फुजा होसिगोन मानसिखौ नोंसोरो दै सान्थि सारनानै गोथार जि बना फुथुहैदो आरो खोनासं गाबोन फुजा होखांनायनि उनाव मानै एम्बु जो आरो जोला हमनानै हाबा होनांगोन अब्लानो अखाया हाफिनगोन जागोन आफा जागोन नों बुंनाय बायदिनो जाथारगोन ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति थौ मानसिखौ न' सिङाव लादो थौ जोबोद गोमोथाव आरो बाख्नायथाव जाबाय जाय गथ' लावदुमा सोरगोफुरियाव मोनबो मावामोन बे गथ'आ मध्यपुरियाव थांनानै गोबां हाबा मावग्रा जाहैबाय आंबो जोबोद गोजोननाय मोनदों महाराजा जाय गथ'आ बुंबाबो जेबो देहायाव नाङामोन दिनै नोंथाङा बे गथ'खौ गुरस्लाय होबाय लावदुमा बिदि मावदों साबगौ आं दिनैनिफ्राय आंनि होनाय सावखौ बोखारफिननानै लाबाय नारद नों दानो लावदुमनो खौरांखौ हैनांगौ गाबोन फुजा जोबनानै एम्बुनि हाबा होखांनानै अखा हाहोनांगौ आरो लावदुम आरो रुफास्रिया सोरगोफुरियाव सफैफिननांगौ जागोन महाराजा बिदिब्ला आं थांनोसै नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण महाराजा इन्द्रआ नोंनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय नोंखौ होनाय सावखौ बोखांनानै लाफिनबाय एम्बुनि जुलि होनायनि उनाव नोंसोरखौ सोरगोफुरिसिम लेंहरबाय बेनोसै आंनि नोंसिनिसिम रादाब नारायण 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 गोसोखौ गोजोननाय मोनबाय नारद नै भावरिफोर गावरिमा रुगिया लायदो थां फैदो आगै बारिया सानैजों लायदिनि मैया मानिनानै दोननाय फुजायाथ' दिनै होनाय जाबाय आरो मानसियाबोथ' गाहामाव फैबाय दे आयं दिनैनिफ्राय बेबायदि दामावथारसै मोजां मोजां रायजो जालायबानो जाबाय दुलदाम नों मा जायामोन आं जेबो मिथिथारालै खालि उदै एसे एसे सानायखौल' गोसोआव दं आं नोंखौ एम्बुनि मोदाय हरदों एम्बुहाबो बिगोमा दङ बियो सोरगोनि इन्द्र राजाजों फाथायहरजानाय सासे मोदायसो एम्बुखौ जों जानो नाङा एम्बुआ सुबुंनि गाहाम हाबा मावो दिनैनिफ्राय रायजोफ्रा रावबो एम्बुखौ दाबुथारसै दे आं हले बुथारथारलालै दहाय आफा इसोर आंखौ जेबो दाखालामथारथोंसै
लाबोदो अखा हाहोदो अखा लाबोदो अखा हाहोदो